उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द बिटिसि बियाबनि सिङाव इउपिपिएल हान्जानि सुबुंखौमा आरो गोगोम जयनिं हाबाफारि जालाङो। 13 मार्च बुधबारखालि जालांनाय बे जयनिं हाबाफारियाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे इउपिपिएल हान्जानि माखासे दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं प्रमद बर'आ कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम स्पिड ब्रेकारल' बानायदों होनना हाग्रामा महिलारिनि बुंनाय बाथ्राखौ खौरांगिरिया सोंनायनि फिननायाव गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा ब्रेकारखौ नांखागोन। बियो क'क्राझारावल' नङा, दुलाराय आसामावनो जेराव थांगोन बेयाव स्पिड ब्रेकार मोनगोन। लामा मोजां जानायखाय बांद्राय स्पिड गारि सालायनानै मानसि थैनाया बांलांगासिनो, बेखौ कन्ट्रल खालामनो बानायनाय जादों होनना ओरैबायदि बुङो। कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम स्पिड ब्रेकार स्पिड ब्रेकारखौ नांखागोन। बेखौ होनाय गोरोन्थिया नङा, क'क्राझारावल' नङा, हल आसामावनो जेरावहाय थांगोन बेयावनो स्पिड ब्रेकार मोनगोन। कारण स्पिड लामा मोजां जानायखाय स्पिड बांद्राय सालायनाय एक्सिडेन्ट जानो थैनाय गोबां बांलांगासिनो आरो बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय होनो गोनां। बे प्रमद बर' बिथांल' नङा, दुलाराय आसामावनो जेरावखि थाङा नोंथांमोनावनो स्पिड ब्रेकार होनांगोन। आरो बे गोरोन्थिनि थाखाय मानसिखौ बासायनो थाखायसो बेखौ खालामनाय जोंनि स्पिडखौ कन्ट्रल खालामनो थाखाय बेखौ माने आरो नांगौ जायो। बिनिफ्राय गिदिर गिदिर फट' होनायथ' जों होनाखै, जों जि खामानि मावदों बेखौथ' फोरमायनांगोन। हाग्रामा महिलारियाबोथ' बहुत गिदिर गिदिर फट' होदोंमोन ना, बिथाङा आनखि गावनि मुर्ति बानायनायनिबो मोनसे पलिसि लाबोदोंसोमोन, खिन्थु साक्सेस जाथ'वाखिसै। बेनिखायनो फट' होनाय जेबो गोरोन्थिया, जों खामानि मावदों, रायजोफ्रा सिनायथों, रायजोफ्रा नुथों, बेनि थाखायनो बेयाव जेबो गाज्रि इन्टेनसन गैया, गाज्रि नोजोरबो गैया। बेनिखायनो जों बिथांमोननि फट' होनायखौ गोरोन्थि होनना सानाखै आरो बेखौ जायबाबो होयो। दिनै नरेन्द्र मदिनि फट' दुलाराय भारतआवनो मोननो हागोन, अमित शाहनि फट' दुलाराय भारतआवनो मोननो हागोन, डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फट' दुलाराय आसामाव नुनो हायो, आनखि आसामनि बाहेरायावबो दङ। बियो खुनु अपराध खालामनाय जायाखै, फट' होनाया खुनु ल' ब्रेक खालामनायबो जायाखै, खुनु नियम निति भंग खालामनायबो जायाखै। बे जास्ट मोनसे पाब्लिसिटिया गासैबो लुगैयो आरो बे पाब्लिसिटि जास्ट रायजोफ्रा जाहाथे मिथिदों आरो जों मा खामानि मावदों बेखौ रायजोफ्रा जाहाथे गोसोआव लाखिदों। আঁচনিৰ জৰিয়তে আমি বিশেষকৈ আৰ্থিকভাৱে দুৰ্বল শ্ৰেণীৰ লোকসকলক সফল কৰিবৰ কাৰণে যে ৰাস্তা দেখুৱাবৰ কাৰণে বিভিন্ন আঁচনি লৈছোঁ। আজি আমি যি মাইনাও চাৰণ বিধানটিৰ জৰিয়তে আমাৰ आला बसुमतारी हेमन्त ग्रुपनिफ्राय फैदों, दुवामाका राभा ख्रिस्टि संघनिफ्राय, कृष्ण राभा, लाकी राभा, ऋतिक राभा, धनन्जय राभा, साइमल राभा, रियाज राभा, इलिज राभा, रिंकु राभा।